Good morning, लोगोफोर नैबे मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायलायबाय लोगोआव आंजों दङ नै दावरायबारि कनक इस्लारि Hi, good morning. आबौबो जायोलै आंहा बिथांखौ बिथाङा सासे बिजनेसमेन दे सिनायखाबाय जानांगौ बिथाङा बिराद मोजां मानसि दा खोथायानो जाहैबाय बिथाङा बिजनेसबाबो जिसिबि भारा लानानै बिथाङा सालायगासिनो दङ दा सोरनोबाफोर जिसिबि भारा नांगौबा बिथांजों कन्टेक्ट खालामनो हागोन बिथाङा जोबोद खम समाव मावो बिथाङा सोरनोबा नांगौबा जेरैबायदि नैबे सारजों जेरैबायदि खबर लानो हागोन लामायाव ग्रेभेल बायदिसिना होनाय फुख्रि जावनाय दंग' जावनाय बायदि बायदि रोखोमनि नोंथांमोना बाहायनो हागोन आरो खम समाव कन्टेक्ट खालाम नैबे कनक इस्लारि बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दावरायबारि गामिनि बिथाङा दा नै आं बिथांनाव सोंनाय जासिगोन बिथाङा नै दा बेस्थ' अब्लाबो सोंनाय जासि दे एसे फंनैसो खोथा बुंना होदो दे आच्छा नैबे सारा बुंनाय बायदिनो जिसिबिफोर नांगौबा कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो सारनियावनो सोरबाफोर नांगौब्ला सारजोंबो कन्टेक्ट खालामनो हायो आंनियाव गारि दङ गंथाम जिसिबि दङ आङो कन्ट्राक्टआव लाबोनानै बोसोरफ्रामबो बाहायनाय जायो नोंथांमोना निश्चय फुख्रि जावनाय दंग' जावनाय जिखुनु पाब्लिकनि खामानिफोरखौ मुरामुरिनिफ्राय लानानै मावनानै होयो आरोना नोंथांमोना आरो रेटफोरखौ बारा खम रायलायनो हागोन उनाव नोंथांमोना जगाजग लानायनि उनाव रेटफ्रा दामफ्रा मिलायगोन आरोना एड्रेसखौ खिथानो हागोन ना एड्रेसा जाबाय खैलाबिला जोंनिया दावरायबारि गामियावनो गारिया थाखायो आरो कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन ना कन्टेक्ट नाम्बारखौ होना होदो सारा स्क्रिनाव जागोन दे खावलायबाय होमबा भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो सोरबा नांगौबा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामहर बिथांनियाव मोननाय बायदि बाय लोगोफोर